खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि बे समाव बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों थिग बेबायदिनो हानि जे फोरमान बिलाइ गथायनाय बे गथायनाय हाबाफारिया सोलिबाय थादों थिग बेबायदिनो दिनैबो चिरां जिल्लानि काजलगावआव गासै 1886 नखरनो हानि फोरमान बिलाइ गथायनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव जेरै खोथा होदों एरैनो खामानि मावफुंदों बिटिआर सरकारा। थारैनो बाख्नायनांगोन जे बे समाव हा गैजायै नखरफोरनो दिनै फिन आरोबाव हानि फोरमान बिलाइ गथायदों बिटिआर सरकारा। आरो बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारिया रोखा बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि सिगांनि सानाव जाखिनि सरकारा बा 27 बोसोराव बिपिएफ सरकारा 15,000ल' हानि फोरमान बिलाइखौ गथायनो हादोंमोन, नाथाय बे समाव बिटिआर सरकार थामहिनबा बिथांमोननि सरकारा गासै 2,20,000 नखरनो हानि फोरमान बिलाइ गथायबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथांमोना गासै 15,000 मानसिनि हानि जेंनाखौल' सुफुंदोंमोन। बेबो बासि बिपिएफनि लिडारफोरनि थाखायल'। बिथांमोना खुनु हानि पलिसि गैयामोन, गोसो गैयामोन मावनो। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा जेरै खोथा होदों थिग बेबायदिनो हानि खामानि बा हानि फोरमान बिलाइ गथायनायखौ सानजानिफ्राय सोनाबसिम बे हाबाफारिखौ बिथांमोना मावबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो दिनैबो काजलगावआव गासै 1886 थामहिनबा 1886 नखरनो बे समाव हानि फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों। मख'नांगोन जे बे समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया रोखा बाथ्रा बुंथिदों। बै समाव बिथांमोना हानि जे फोरमान बिलाइ बे हानि फोरमान बिलाइखौ बिथांमोना होबोआखै आरो होबैनि गुबै जाहोनानो जादों बा हाखौ लानानै जुदि दाङाबाजि जायोब्ला बा मोननै हानजानि गेजेराव जुदि दाङाबाजि जायोब्ला बा हाखौ लानानै जुदि दाङाबाजि जायोब्ला बे समाव राजखान्थियारि मुलाम्फा बिथांमोना जायोमोन, जायनि थाखायनो बे समाव बिथांमोना हानि फोरमान बिलाइ बे हानि फोरमान बिलाइखौ होबोआखै बा होआखै आरो गोसो गैयामोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथांमोना खुनु हानि पलिसि गैयामोन, गोसो गैयामोन मावनो। हानि जेंनाखौ दोनबाय थायोब्ला जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय थागोन। नांलाय खमलाय जायोबा पलिटिकेलि बिथांमोना लाब जागोन, बे थांखिजों बिथांमोना खामानिखौ मावो। थारैनो बिथाङा बुंथिदों जे सिगांनि समाव हानि फोरमान बिलाइखौ बिथांमोना होआमोन। हाखौ लानानै जुदि जेंना जायोमोनब्ला बे समाव बिथांमोना राजखान्थियारि मुलाम्फा जायोमोन। बिपिएफ राजखान्थि हानजाया राजखान्थियारि मुलाम्फा जायोमोन, जायनि थाखायनो बिथांमोना हानि जे जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोसो गैयामोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। थारैनो बे समाव बिटिआरआ जेरै खोथा होदों थिग बेबायदिनो हानि फोरमान बिलाइ होनायाव उनफिनना थायाखै। बिथाङा बुंथिनाय बायदि गासै बिटिआर ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनो बे समाव 2,20,000 हानि फोरमान बिलाइ गथायबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों जे फैबाय थानाय समाव थामहिनबा जानुवारि दाननि सिगाङावनो आरोबाव 2 लाख बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइखौ गथायगोन होननानै बाथ्रा बुंदों। थामहिनबा बे समाव लाख रायजो राजाफोरनो हानि फोरमान बिलाइ गथायनो थाखाय बिथांमोना थियारि होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे समाव रायजो राजाफोरखौ मिशन बैसुमुथिनि गेजेरजों हानि जे गावबा गावनि जे हानि फोरमान बिलाइखौ लानानै कारेक्सन खालामनाय थामहिनबा सुद्रायनाय आरो सुफामनाय जे खामानिफोरखौ मावफुंना लानो थाखाय खावलायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। थारैनो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। थाम खावसे बोसोराव गासै अफलाइन अनलाइन 2,20,000निख्रुइबो बांसिन नखरनि हानि जेंनाखौ जों फोजोबबाय। दिनैनि आलदा, दिनै जोङो 1,886 नखरनो जोङो हानि फाट्टा होनो हादों। सिडली आरो बेंटल सार्कोलनि सिङाव 3,000निख्रुइबो बांसिन जोंहा हा होनो गोनां दंबावो, जों रेडि खालामगासिनो दङ। टटेल जोङो नैबे जानुवारि फैनायनि सिगां जोङो 2 लाख मानसिनि नखरनि हानि जेंनाखौ फोजोबनो नागिरदों। नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्ला जोङो आसा खालामदों बेखौ हागोन। मानोना जोंनि बर'फ्रा दासिम 12 लाख बर'फोरनि गेजेराव 27,000ल' मानसिया हा नांगौ होननानै एप्लाइ खालामदों हानि जेंनाखौ लानानै। गतिके नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों आं गुरैयै दुलाराय बर' हारि आरो मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो रायजो राजाजों खावलायदों जेन हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय बयबो एप्लाइ खालामनांगौ मिशन बैसुमुथिनि गेजेरजों। 17 बोसोर बिपिएफ सरकार सालायनायाव बिथांमोना गासै 15,000 मानसिनि हानि जेंनाखौल' सुफुंदोंमोन। बेबो
बासि बासि BPFनि लिडारफोरनि थाखायल' बिथांमोना खुनु हानि पलिसि गैयामोन, गोसो गैयामोन मावनो। हानि जेंनाखौ दोनबाय थायोब्ला जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय थागोन। नांलाय खमलाय जायोबा पलिटिकेलि बिथांमोना लाब जागोन, बे थांखिजों बिथांमोना खामानिखौ मावाखै। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 2 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।